गुवाहाटी नोगोरमानि गाखिर सक पश्चिम बरागावनि कुशला भवनाव 17 जानुवारि एबा बुधबारखालि समनि बिसम्बि मुंनि बर'नि गांसे हाइकु खन्थाइ बिजाब बेखेवनाय जायो। समनि बिसम्बि मुंनि बिजाबखौ लिरदों सोरखारि साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय काबाराम स्वर्गियारि बिथाङा। काबाराम स्वर्गियारि बिथाङा सोरखारि साख्रिनिफ्राय आजिरा मोनखांनायनि उनाव समाज सिबिनायजों लोगोसे लेखा लिरनायाव आखाइ होनानै दासिम गांबा बिजाब लिरनानै दिहुनबाय। बिजाब दिहुननायाव बिथांखौ मदद होबोदों बिथांनि बिसि कौशल्या स्वर्गियारिया। समनि बिसम्बि मुंनि बिजाबखौ बेखेवनानै होयो बिजाब लिरगिरि आरो फावगिरि कालीचरण उजिरा। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि, बर' थुनलाइ आफादनि समेश्वरी थुनलाइयारि बान्था मोनगिरि हांख्राय उजिर, गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लहित ब्रह्म, समाज सिबियारि देवेन ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुंफोरा। काबाराम स्वर्गियारिया फिसौजो ग्रेसानि 3 बोसोरारि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै अनथोब महरै समनि बिसम्बि मुंनि हाइकु खन्थाइ बिजाबखौ बेखेवो। मख'जाथावदि बिजाब बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे हाइकु खन्थाइनि आड्डाबो लानाय जादोंमोन। जाय समाव समाजारि बिजोङा गोख्रों महर लानानै बिजाब फरायनायखौ खमायलांनायखौ नुनो मोन्दों, बेबायदि समावनो काबाराम स्वर्गियारि बिथाङा गावनि मुलाम्फाखौ सानालासिनो गांसेनि उनाव गांसे बिजाब दिहुनलांबाय थानाया थारैनो बाख्नायजाथाव। आसलते आंथ' लिरगिरिबो नङा, अब्लाबो गिबियाव आङो प्रथम सर्स मोनदोंमोन मा राजा इडिपासखौ आङो राव सोलायदोंमोन। बिनि उनाव आं हाइकु खन्थाइखौ बोरैहाय लिरनांगौ बाहाय सोलोंना लादोंमोन। बे हाइकु खन्थाइखौ सोलोंना लानायनि उनाव आङो हाइकु खन्थाइ गांनै साफायबाय आरो बेखौ फिसौजो फायखांनायनि उनाव आं बिदि गेलेबाय थानानै बेदो माब्लाबा सावगारिखौ लानानै आङो हाइकु खन्थाइ लिरनो आराम्भ खालामदों। दा खोथाया जाबाय मा, माब्लाबाबो आङो सानाखैमोन जे बेफोरबायसा लेखाखौ आङो साफायगोन। नाथाय थाङै थाङै नुबाय 3 बोसोर फैनायाव इनो मा होबावनो, आगोलो आङो अलरेडि गांसे 6 सेन्सनि मोनसे बाफुटसे खन्थाइ लिरनानै बिनो आखाम दौनायाव आं होदोंमोन। एबार एखो आङो हाइकु खन्थाइ महरै बे सावगारिखौ लाखिनानै बेखौ गथायनो गारनानै माने किसुमान आगोलनिफ्राय लिरबाय दंमोन, हठात करे साननानै आं बेखौ साफायना होबाय। आरो इयाव आंहा खुनु माबा बेखौ अनथोबखौ होनायनि बे बिसम्बि दोननो खारनै आं बेखौ खालामनाय जादों। बिखेख उद्देश्य गैया, गेलेबाय थानानै जिथु आंनि गोसोनि मोन्दांथि, आबैजों आं गेलेनानै जिथु आङो गोसोनि खुसि, बे खुसिखौ दिनै बिजाब महरै दोननो सानदों आरो। दासिम आङो गांबा बिजाब दिहुनबाय। दा बे माने हाइकुनि बे 3थि बिजाब। 17 जानुवारि माने गोथार माने शिल्पी दिबसबो, बे सानाव आंनि अराय सिबिजाथाव आरो अनजाथाव काबाराम स्वर्गियारि आदा आरो बाजै कौशल्या स्वर्गियारिनि फिसाज्ला गेदेर रूपक स्वर्गियारि आरो बिहामजो निजोरा स्वर्गियारिनि गिबि फिसा हिन्जाव ग्रेसानि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बर' खन्थाइयाव हाइकु खन्थाइ लिरनानै मुंदांखा जानाय
बिथां काबाराम स्वर्गियारिया दिनै फिसौनि जोनोम बोसोरनिफ्रायनो गोबां हाइकु खन्थाइ लिरबोदों आरो जुनियायै फिसौजोनि माने न'खराव बिनि गेलेनाय बिनि मावनाय बिनि आव फावखौ लानानै गोलाव माखासे माने हाइकु खन्थाइ लिरनानै दिनै समनि बिसम्बि होननानै बे खन्थाइ हाइकु खन्थाइ बिजाबखौ फिसौनि मुङाव अन्थोब हिसाबै दिनै बावनानै बेखेवबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव आंबो जोंबो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव बर' हाइकु खन्थाइनि गेदेमा खन्थाइगिरि जोंनि कालिचरन उजिर बिथां आरो हांख्राय उजिर बिथांमोनाबो बेयाव फैनानै आरो बेयाव सुमित्रा बसुमतारी बिथाङाबो बेयाव हाइकु खन्थाइ जि आड्डा बे आड्डायाव बाहागो लानानै जोबोद मेहेरगोनां खालामबाय गथिखे बे दिनैनि गोथार सानाव आं बेयाव बाहागो लानानै गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों এই कारणे जे मुलुगाव बधय काबाराम स्वर्गियारि आदा बायदि बिबौ नागिरना मोननाय नङा जाय बिबौआ फिसौखौ ओरैबायदि अनै हाइकु खन्थाइ लिरनायजों लोगोसे दिनै बिजाब महरै दिनै ग्रेसा फिसौनि थामथि जि जोनोम सान फालिथाय बे फालिथायाव बेखौ अन्थोब हिसाबै बावबाय आरो जोंनि आखायाव बेखौ खोख्लैनो हाबाय बेनि थाखाय आं काबाराम स्वर्गियारि आदाखौ जोबोद जोबोद साबायखर बावो कारन काबाराम स्वर्गियारि आदाया आंदो बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै रांगिरि हिसाबै बोसोरथाम मावनानै बर' राव थुनलाइ हारिमु गोसारनायनि बेलायावबो जथेस्थ' अरिगना होदों माने बिहोमा होदों आरो दिनै गांसे गांनै नङा गांथाम हाइकु खन्थाइ बर' थुनलाइयाव बिहोमा होबाय फिसौनि मुङाव समनि बिसोम्बिखौ दिनै बेखेवनानै बर' थुनलाइयाव आरो बर' थुनलाइनि बाख्रियाव आरो मोनसे बिहोमा होबावबाय बियो मोनसे जारिमिनारि सान होननानै आं दिनै सानदों मानोना गोबां जोङो राव थुनलाइ बा हारिमु गोसारनायनि बेलायाव गावबा गाव जा हागो जेरै हागो बिहोमा होदों आरो बे बिहोमा होनायनि गेजेराव काबाराम स्वर्गियारि बिथाङाबो हाइकु खन्थाइनि गेजेरजों जा बिहोमा होदों बियो मोनसे जारिमिनारि आरो बावनो हायो होननानै आं दिनैनि सानाव माने सानदों आरो फिसौ ग्रेसानि इयुन गोजों जिउनि थाखाय आरो काबाराम स्वर्गियारि बिबौ आरो बिबै ककिला स्वर्गियारि आरो बिमा बिफानि गोजोन संसार इयुन जिउनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबनानै आंनि दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै फंनैसो आं बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों बोसोरथामनि उनाव आंनिनो गुरु मानिनां काबाराम स्वर्गियारि बिथाङा गावनि अनसुलि फिसौजो ग्रेसानि मुङै बिनि थानाय जानाय मावनाय दांनाय बिनि फरायनाय उन्दुनाय गासैखौबो नोजोर बोयै बोयै बिथाङा सावस्रि लोगोसे माने खेबनानै हाइकु लिरै लिरै दोनथुमनानै मोनसे गोरबोनि गोथौ अननायखौ फिसौजो आरो बिबौ बे सोमोन्दोखौ जे बे बुहुमाव गोजोरै लाखिनो थाखाय हाइकु खन्थाइनि गेजेरजों लिरनानै बिजाब महरै दिनै बे बोसोरथामनि जोनोम सानजों ग्रेसानि जोनोम सान बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे बिजाबखौ बेखेवनाय बे हाबाफारियाव आंखौ लिंनानै बिथाङा बेखेवहोबाय बिनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय सिबिनाय थाबाय आरो लोगोसे जाहाथे बिदि जोंनि बर' माहारियाव बे मोनसे गोजोर मोनसे सोमोन्दोनि मोनसे सिबिनाय आरो अननाय बेफोरो गोजोर जानानै थायो आरो बेखौ हयथ' जोंनि बर' माहारि आरो गासै सुबुं माहारियानो हयथ' अनसायनानै लागोन आरो जोंनि बर' थुनलाइयाव बियो गेदेर बिहोमा होगोन आरो लोगोसे आङो दिनै बोर बान्सा होनानै आङो निजेखौनो जोबोद गोजोनदों मानोना बिदि फिसौजोखौ लानानै मोनसे अनथोब महरै बिबौआ गोरबोजों दिहुननानै बिदि बिजाब गालांनायखौ आंनि जिउआव दिनैसो आं गिबिसिन मोनदों। आङो बे बिथिङाव
जोबोद गोजोननायजों लोगोसे बेखौनो फोरमायगोन मानो होनबा दिनैनि बे ससियेल मिडियानि जुग बावहाय जोंखौ जर'खायै गोहोम होदों माने मबाइल बे मबाइला दानि जुगाव ओरैबायदि जादों जाय मबाइलखौ लानानै जोनोमनि उननिफ्रायनो बिमा बिफानि अननाया गैया जादों मबाइलखौ होबानो बिमा बिफाखौ गैयाब्लाबो गथ'आ गावनो सामलायनानै गावनो गोजोननानै थानाय बे परिबेकबो मोनसे फैदों मानो होनबा मबाइलखौ होआबा बे गाबगोन गाबोब्ला बिमा बिफाया बामनांगोन बुरखायनांगोन नाथाय बुरखायख'नो हाया मानो होनबा बिनो बे दिनैनि मबाइलनि जुगा बे जिथु थासारि बे थासारिखौ खालामदों आरो बेनिखायनो दिनै मानिनां काबाराम स्वर्गियारिया फिसौजोनि बिदि माने हालोदाव बा बिदि मोनसे थासारियाव बे मेडियानि मोनसे मुगानि जि थासारियाव बिथाङा ओरैबायदि मोनसे गोहोम बिदिन्थि होनानै गालांबाय जाहाथे मेडियानि गेजेराव थानानैबो मानसिया बिजाब फरायनाय जिथु हुदाखौ माने खोमाना लाहां लाहां जानाय बायदि जों मोनदों बेखौ जाहाथे बिथाङा फिसौजो ग्रेसानि मुङाव बिजाब महरै अनथोब गालांनानै जाहाथे फिसौजोआ गोसोखाङो जे आबौआ गांसे आंनि अनथोब महरै माने बिजाब गालांदोंमोन बे बिजाबखौ आं फरायनांगोन आरो बे फरायनाय हुदायानो हयथ' जोंनि बे मिडियानि जुगावबो हयथ' बिजाब फरायनांगौ होननानै मोनसे बिदिन्थि जानानै थागोन आं सानो আমি